हाय हेलो खुलुमबाय नमस्ते नमस्कार सत श्री आकाल आदाब दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय ड्राग मेकओवर खालामनाय दिन्थिनो आखायाव लादों दा नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांनो हागोन दा बेवहाय नोंथांमोनहा हौवाखौनो हिन्जाव महराव खालामनाय नुनो मोनसिगोन फै बिदिब्ला जोंहा दायो आं सिगाङाव प्राइमार इउज खालामगोन नोंथांमोननि सिगाङावहाय दा प्राइमारखौ होनानै आं बेखौ मोजाङै ब्लेन्ड खालामगोन ब्लेन्ड खालामखांनायनि उनावहाय एसे रानहोगोन मोजाङै बे जाहैबाय गाम दा नोंथांमोनहा बे गामखौहाय बे मुसुगुराव मानि थाखाय इउज खालामदों नोंथांमोनहा उनावहालागै बुजिनो मोनसिगोन दायो बे गामखौ होखांनायनि उनावहाय आं ड्रायारजों फोराननो आखायाव लाबाय दा फोरानगासिनो रानहोनांगोन बेखौ मोजाङै ओमफ्राय बेखौ रानहोखांनायनि उनावहाय जोङो नैबे लुज पाउडार फेकनि बे लुज पाउडारखौ इउज खालामनांगौ मुसुगुरावहाय मानो होनबा आं बे गामखौ मानि थाखाय लागायदों होनबा आंनो फुल फेसखौनो मेकआपजों कभार खालामग्रोजोबनायनि उनावसो आं गासैखौबो उनावहाय मेकआपजों खालामजोबफिनगोन दायो आं कम्पेक्ट पाउडारखौ लुज पाउडारखौ इउज खालामखांनायनि उनावहाय आङो दायो क्रायलननि फेन स्टिक इउज खालामनोसै कभार खालामबाय मुसुगुरखौ क्रायलननि फेन स्टिकजों दायो बेखौ फुनखांनायनि उनावहाय ब्लेन्डारजों ब्लेन्डिं खालामजोबनांगौ गासैखौबो दा आं ब्लेन्डिं खालामगासिनो दं मोजाङै ब्लेन्ड खालामजोबनांगौ गासैखौबो आलेलेगां आगैनि दखनाया लायगां आलेलेगां आगैनि दखनाया लायगां आगैनि मिनिनायाव आगैनि हायनायाव सेंग्राफोरा गोजावनांदों आजां गाजां दा ब्लेन्डिं खालामखांनायनि उनावहाय आङो पिएसि कस्मेटिकनि मोनसे फाउन्डेसन इउज खालामगोन जाहाथे बे क्रायलननि फेन स्टिकखौ क्लिन खालामो बिनि सायाव होनांगौ अब्ला जोङो फेसखौहाय बांसिन क्लिनसिन खालामनो हायो आरो बेखौबो जोङो मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ ब्लेन्डारजों आगैनि मिनिनायाव आगैनि हायनायाव सेंग्राफोरा गोजावनांदों आजां गाजां आलेलेगां आगैनि दखनाया लायगां ब्लेन्ड खालामखांनायनि उनावहाय जोङो आरो मुसुगुरखौहाय कनसिलारजों एसे होथेनो नाजाबावनांगोन मानो होनबा रोजा होनांगौ मुसुगुरनि बाहागोआव जाहाथे जों बे मुसुगुरखौ कभार खालामजोबनो हायो आलेलेगां आगैनि दखनाया लायगां दा जों बेखौबो ब्लेन्ड खालामखांनायनि उनावहाय क्रायलननिनो NG नाम्बार 1 खौ जों इउज खालामगोन मानो होनबा जों बे NG नाम्बार 1 जों खावलाय गन्थं गासिखौबो काट खालामजोबनोसै काटिं खालामजोबनोसै फेसखौहाय फेसखौ काट खालामखांनायनि उनावहाय जोङो बेखौबो मोजाङै ब्लेन्डारजों ब्लेन्ड खालामनानै लानांगौ गासैखौबो मोजाङै ब्लेन्डिं खालामनानै लाजोबनांगौ दायो जों बेखौबो मोजाङै ब्लेन्ड खालामखांनायनि उनावहाय जोङो दायो लुज पाउडार इउज खालामगोन पिएसि कस्मेटिकनिनो पिएसि कम्पानिनिनो दा जों पिएसिखौनो गासिखौबो इउज खालामजोबदों बांसिन फ्रायनो आं बांसिन पिएसि ब्रेन्डखौ मोजां मोनो ओंखायनो पिएसिखौ इउज खालामनाय जायो बांसिन दा बेखौ गासै फुल टटेल फेसखौहाय बे लुज पाउडारजों मोजाङै ब्लेन्ड खालामदो आरो बेनि उनावहाय नैबे व्हाइट कम्पेक्ट पाउडारजों बै गाहायनि बाहागो जेराव काटिं खालामनाय बाहागो बेवहाय
लगायबानो जाबाय फानफेवालि दाउआ अख्रां सायाव बिरो दै नागिरना लाइमोन बैसोनि बोदोर गोसो हांखुर जायो रजे नागिरना ब्राउन कम्पेक्टजों जोङो बे काटिंनि बाहागोखौ आरोबाव एसे डार्क खालामनानै लानांगौ दायो जोङो आइ शेड' इउज खालामनोसै दा नोंथांमोनहा आइ शेड'खौ नायलांनो हासिगोन आं जास्ट ओरैनो नर्मेल इउज खालामदों बेवहाय आं ब्राउन इउज खालामदों आइ शेड'नि थाखाय ब्राउन ब्लेक एन्ड वाइट shimmer and pink glitter दा नोंथांमोना लासै लासै नायलांबाय थादो फानफेवालि दाउआ अख्रां सायाव बिरो दै नागिरना लाइमोन बैसोनि बोदोर गोसो हांखुर जायो रजे नागिरना गोसोखौ हमथादे गोसोखौ बुरखायदे लेखा फरायाव गोसो होआगै लेखा फरायाव गोसो हो लेखा फरायाव गोसो होआगै लेखा फरायाव गोसो हो आले लेगां आगैनि दखनाया लाइगां अ आले लेगां आगैनि दखनाया लाइगां दायो जोङो बे आइ शेड'खौ इउज खालामखांनायनि उनावहाय नै जों दाना मुसुगुरनि गोजौ बाहागोआवसो एक्सट्रा आखिनो गोनां जायो मानो होनबा जोंनो आइ शेड'नि बाहागोखौ बे एसे गुवार नांगौ जानायलाय जोङो बे गोजौनि मुसुगुरखौ एक्सट्रा आखिनो गोनां जायो बे ड्राग कुइनफोरा जेरै बानाय बेबायदि बेखौबो मोजाङै आखिनानै लानानै आरो बेखौबो मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ आइब्र'खौबो आङो सिगाङावहाय एसे लिकुइड इउज खालामनानै बिनि उनावहाय आङो पाउडार इउज खालामदों दा नैबेवहाय एसे हाइलाइट इउज खालामगोन दायो जोङो आइलाइनार इउज खालामबाय गेवलां गेवथां बिबाराव बे सिखिरि बाफैयो बिदै सोबो दानि मुगानि मोला सेंग्रा हांखुर जायो रजे नागिरना गेवलां गेवथां बिबाराव बेरे सिखिरि बाफैयो बिदै सोबनो दानि मुगानि मोला सेंग्रा हांखुर जायो रजे नागिरना गोसोखौ दा हगार गोसोखौ दा फोजान आइलाइनारनि उनाव जों नै दा वाइट लिकुइड ग्लिटार इउज खालामबाय जाहाथे जोङो मेगनखौ एसे बेस्रां नुयो जों बेखौहाय आइलाइनारनि गोजौ बाहागोआव इउज खालामनांगौ दायो आरो जोङो लिपस्टिक इउज खालामदों दा लिपस्टिकखौबो जोङो जोंनि लिपनि गोजौ बाहागो आरो गाहाय बाहागोआव एसे अभार गाहाय आरो गोजौआवबो अभार फुननांगौ जाहाथे जोंनि गुस्थिखौ जों गिदिर नुयो जेरैहाय प्रियंका चप्रानि बायदि होमबा मोजां सेक्सि नुनोसै आरो मा लिपस्टिकखौबो नों गोबां रोखोमनि इउज खालामनो हायो लिकुइडबो पाउडारबो इउज खालामनो हायो दा बेवहाय आङो माखासे ग्लिटार इउज खालामदों ग्लिटार इउज खालामनानै एसे साइन खालामहोदों दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव ब्लासार इउज खालामदों पिंक पिच कालार दा
बिनि उनावहाय आङो हाइलाइटार इउस खालामगोन हाइलाइटार इउस खालामबाय गल्डेन हाइलाइटार दा बेखौहाय खावलाय बाहागो खखाबनि बाहागो एन्ड गन्थंनि बाहागो आरो खाफाल बाहागो आरो बे गुस्थिनि गोजौ बाहागोआव इउस खालामनांगौ दायो बेनि उनावहाय आइलेस इउस खालामबाय जाहाथे मेगन मुसुगुरखौ गोलाव नुयो नायनो मोजाङै मेगनखौ बेस्रां नुयो दायो नायदो नोंथांमोनहा माबायदि नुयो आयु हाबाब बेनो जाहैबाय जोंनि फुल ड्राग कुइननि महर Okay guys, दा नोंथांमोना फाइनालि नुनो मोनबाय आंनि मेकआपआ दान जाबाय आंनि ड्राग मेकअभार खालामनाया दा नोंथांमोना उनावहाय आरो बेलेग गुबुन मोनसे आरो आंनि आखाइनि हाबा नुनो मोनबावसिगोन दा नोंथांमोनहा नेनानै थादो आरो आंनि बे मेकअभार खालामनायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोनहा आरो उनावहाय मा नायनो लुबैदों नोंथांमोनहा आंनि कमेन्ट्सआव लिरना हरबानो जाबाय दा नोंथांमोनहा नोंथांमोननि सिगाङाव दा बेबायदिनो गोदान लाबोबाय थागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजागोन हानायखिनिखौ गोजोन्थों बाय बुलाहरा दा नोंथांमोननि सिगाङाव आं जायखौ मेकअभार खालामदोंमोन बे बिथाङानो जाहैबाय मिजिं इस्लारि दा नोंथांमोनहा बेखौ मिथिखायो बिथाङा सासे मेकआप आर्टिस्ट दा नोंथांमोना हिन्जाव महर माबायदि नुयो बिराद मोजां